खुलुमबाय दिनैनि सबजेक्ट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सबजेक्टआनो जाहैबाय भारतनि उनाव आमेरिकायावबो टिकटक बन्द जानो हागौ। एलएसीआव चीननि दुथां आखु दिन्थिनायखौ नोजोर होनानै भारतआ चीननि डिजिटेल बाजाराव गाग्लोबदों आरो खनसेनो टिकटकजों लोगोसे चाइनानि 59 एप्सखौ फुरायै भारतआव बन्द खालामदों। आमेरिकायावबो चीनखौ रागा जोंदों आरो चीननि हेंथायै गोदान बिबुंथि होनायजों लोगोसे आमेरिकायावबो टिकटकखौ बन्द खालामनो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि भारतनि बादिनो आमेरिकानि माखासे एमपिफोरा बेखौ बन्द खालामनो दाबि दैखांदों। 2 नम्बराव दङ डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसारआ हमजादों। डिब्रुगढ़ पुलिसआ डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ हमदों। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिया बेनि सायाव एजाहार होनायनि उनाव बेखौ मैया हमदों। बिथांनि सायाव दाय जाबसिनदों दि बिथाङा गावनि आब्रुथि गैयै भिडिअखौ माखासे वेबसाइटआव हगारना होदों। बे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ मेथामेटिक्स डिपार्टमेन्टनि ध्रुबजित चौधरी होनना मिथिदों, जायनि उनाव डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि फरायसा गौथुमा बेखौ मुलुगसोलोंसालियाव हाबनो होनाय नंला होनना बुंदों आरो बेखौ जिउ जोबजासे बयकट खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों। 3 नम्बराव दङ डिमा हासावआव 2 सप्ताहनि थाखाय लकडाउन फोसावदों। आसामावबो कर'नानि थासारिया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो। गुवाहाटी नोगोरमायाव 14 साननि थाखाय आबुं थाला बन्द फोसावनायनि उनाव डिमा हासाव अट'नमास काउन्सिलावबो दिनैनिफ्राय 2 सप्ताहनि थाखाय आबुं थाला बन्द फोसावबाय। बे आगानखौ जिल्लायाव थांनाय माखासे सानाव कभिड-19 पजिटिभ केसेस मोननायनि उनाव लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। 3 नम्बराव दङ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआ हेक जादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि वेबसाइट www.gu.ac.nic.in आ मैया शुक्रबार खालि माखासे घन्टानि थाखाय हेक जादोंमोन। हेकार्सफोरा गावसोरनि दाबिफोरखौ मानियाब्ला मुलुगसोलोंसालिनि गासै सिक्रेटफोरखौ खावजोबगोन होनना बुंदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हेक खालामनायनि जाहोनखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया आनजादनि फर्म फिलआपआव बांद्राय फिस लानायनि थाखाय हेक खालामनाय जादों होनना हमदांना लानाय जादों। 5 नम्बराव दङ नागालेन्डआव सैमा बेदर फाननायखौ बन्द खालामबाय। नागालेन्डनि चिफ सेक्रेटारि तेमजेन ट'या मैया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों मोनसे टुइट खालामदों। बिथाङा टुइट खालामनानै बुङोदि रायजो सरकारा रायजोआव सैमा लांनाय लाबोनाय आरो सैमा बेदर फाननायखौ बन्द खालामबाय। बे आगानखौ डिमापुर बाजाराव सैमा फाननाय फट'आ समाजारि बिजोङाव भाइराल जानाय लोगो लोगोनो गोबां मानसिफ्रा दुखु फोरमायनायजों लोगोसे सोंखारिदोंमोन। बावैसो समाव सासे खन्थाइगिरि आरो बारग' रायजो साफानि एमपि प्रिटिश नान्दिया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गावनि फलोवार्सफोरखौ जयै नागालेन्डनि डिमापुर बाजाराव सैमा फाननायखौ बन्द खालामनो दाबि दैखांनो टुइट खालामदोंमोन, जायनि उनाव गोबां मानसिफोरा सिगांबोदों आरो नागालेन्डनि गिबि मन्थ्रिखौ सैमा फाननायखौ बन्द खालामनांगौनि समाजारि बिजोंनि गेजेरजों दाबि दैखांदों। दिनैनि सबजेक्टआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।